खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बीपीएफ नि लेङाइ आफादगिरि थामहिनबा बीपीएफ निनो गायसन गिबिनि सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव गोबां मानि खौरां बिजोङाव खौरां ओंखारगासिनो एबा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आरो माखासे राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि खुगाबो गोबां मानि बाथ्रा सावरायनाया जायगा मोनबोदों। नाथाय बे समाव फिन आरोबाव गिबि खेब खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थारैनो माबे दोलोआव जगदान जानो साखाफारा जानानै दं बीपीएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बेखौ लानानैनो बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थारैनो बे समाव बीपीएफनि मैखोम दैदेनगिरि लेङाइ आफादगिरि बीपीएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा बीपीएफ नागारनाया रोखा जाबाय नामा? बीपीएफ नागारनानै माबे दोलोआव जगदान जाहैनो रोखा जाखो? फै दानिया बिदिब्ला जों आबुङै मिथिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। खाम्फा बरगयारिखौ नुनो मोनाखै थारैनो इउपिपिएलआव खाम्फा बरगयारिनि बे बाथ्राखौ खाम्फा बरगयारि बिथाङासो मोजाङै बुंनो हागोन। बिथाङाबो सासे दैदेनगिरि हिसाबै हयथ' बिथाङा माबा मोनसे साननाय दङ बा माबा मोनसे हयथ' गोसोनि बाथ्राफोर दङ जायनि थाखाय बिथाङा बेबायदि थादों जानो हानाय। दा बिथांनि बाथ्राखौ बिथाङासो मोजां बुंनो हागोन। आंनि फारसेनिफ्राय माबा मोनसे बुंनाया मोजां जागोन होननानै आं सानाखै। मानोना बिथांखौ आंबो रेसपेक्ट खालामो। खारन बिटिसि बिथाङाबो सासे सिगनेटरिमोन, सासे दैदेनगिरि जाबोनाय मानसि। थ' बे हिसाबै बिथांनि बाथ्राखौ बिथाङासो मोजाङै बुंनो हागोन।